हेलो लोगोफोर, नोंथांमोनखौ आरोबाव आंनि बे गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेब बरायहरबावबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन। बर'नि फैनो गोनां गोबां आबुं सावथुन आरो बर' एलबामफोरनि बागै मिथिबाय थानो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंनि गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोबानो जाबाय दे लोगोफोर, जाहाथे आंनि गोदान भिडिअनि नटिफिकेशनफोरा नोंथांनियाव थाबैनो सहैनाय बायदि। लोगोफोर, दिनै आं मोनसे बर' एलबामनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। बे बर' एलबामनि टाइटेलानो जाहैबाय नोंनि अननायावनो। बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ रोदोम प्रडाक्शनाव आपल'ड खालामदों लोगोफोर। नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायनो हागोन दे लोगोफोर। भिडिअनि लिंकखौ डिसक्रिप्शनाव होनानै दोननाय जादों। लोगोफोर, नोंथांमोनाथ' मिथिखागोन ना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनदों। एक्चुअली नोंथांमोना बे अफिशियेल मिउजिक भिडिअआव गुबैयै फावखौ खालामनाय नुनो मोनगोन दे लोगोफोर। बर'नि बयनिबो फेभरेट एक्टर बिथां लिंसार बसुमतारी आरो फुजि बसुमतारी दे लोगोफोर। एक्चुअली लोगोफोर, बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि लिरिक्स एन्ड टुनआ सोरनि होननानै बुङोब्ला फुंखा बर'नि दे लोगोफोर। बे अफिशियेल मिउजिक भिडिअनि मेथाइखौ सोर रोजाबदों होननानै बुङोब्ला सुलेखा बसुमतारी आरो फुंखा बर'आ रोजाबदों दे लोगोफोर। लोगोफोर, नोंथांमोना जुदि बे अफिशियेल मिउजिक भिडिअखौ दासिमहालागै नायाखै अब्ला आंनि चेनेलनि गेजेरजों नायहैदो आरो बिथांमोननि चेनेलखौबो सापर्ट खालामहैदो दे लोगोफोर। नोंथांमोन भिडिअखौ बेखिनिसिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर थाबाय दे। गोजोन्थों।